खुलुमबाय। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि खौरांगिरि मेल। फैगौ 13 नभेम्बराव खुंफुंनो गोनां सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि सोद्रोमाफोरा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। बिथांमोना बुंथिदों दि निर्मल कुमार ब्रह्मखौ सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल एबा एनडिएनि बिजाथि महरै सायख'दों। बे बिसायख'थियाव इउपिपिएल एबा एनडिएखौ देरहाहोनो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायदों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि सोद्रोमाफोरा। बिथांमोना बुंथिदों दि जोंहा फोथायनाय दङ, जौगानाय आरो गोजोननायखौ बिटिआरआव लाबोनो हागोना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआनो। बेनिखायनो निर्मल कुमार ब्रह्मखौ सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल एबा एनडिए दोलोखौनो 100% मदद होदों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआ। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोनि जानानै रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायग्रा बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारिनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआ। सोरखौबा सिगिनाय, सोरखौबा हुमखि होनाय महरै हाथाय बाजारफोराव थांनानै बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारिया बिपिएफ दोलोनि थाखाय भट बिगासिनो दङ। नाथाय बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारिया जेसेबांखि रायजो राजाफोरखौ थगायनानै भट बिब्लाबो बिपिएफ दोलोआ जेनखागोन। बेनिखायनो जेननाय लामायाव थाङालासे देरहाखानाय निर्मल कुमार ब्रह्मनो भट होनानै देरहासार खालामनो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय होननानै बुंथिबावदों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआ। खोथा बुङो, खिन्थु बिसिनि खोथाखौ लानांगौब्ला जोंनि बर' जाथिया गावजों गाव माने जेसेबां दा सान्थियाव फैदोंमोन, बे सान्थिया माने फैनाय नङा। बिसिनि खोथा लानांगौबा जोङो गावजों गाव माने फुरा माने जन'गस्थिफोरजों बा गुबुन गुबुन हारिजों जोङो क्लेसिं मन'भाबावसो थानांगोन। जानला मोनला होना जासिनो, पाब्लिकखौ गुमब्रा खालामा जासिनो, पाब्लिकखौ बुवा खोथा बुङा जासिनो मोजां खोथा बुंथों, अब्ला जोङो रावबो जेबो बुंनाय नङा। बेनिखायनो खावलायदों, नोंथांमोना फैदो, जाहाथे नैबे गभर्नमेन्टआ फैगोन, उमुक गभर्नमेन्टआ जेनगोन बे नङा। दानो जे एक्जिस्टिं जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट दंखायो, दानो बे आगुन्तक जे फैबावगोन 2025आवबो बे बिटिआर गभर्नमेन्टआनो, बे इउपिपिएल गभर्नमेन्टआनो, बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे गभर्नमेन्ट जागोन जोंहा। भटखौ इउपिपिएल गभर्नमेन्टनि इउपिपिएल केन्डिडेटनि निर्मल कुमार ब्रह्मनोनो होगोन आरो बेखौ जोङो मिजिंथिनो हाबोदों आरो। जोंहा नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो बे समावहाय जोङो फैगौ जे जानो गोनां सिडली 31 नम्बर एमएलए समस्ति बियाबनि जे उफ्रा बिसायख'थि, बिनि सोमोन्दै जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै फंनैसो जोङो बुंनो सानदों, खावलायनो सानदों। दा बेनिखायनो जोङो बे दिनैनि बे प्रेस मिटिंखौ जोङो बेहाय जथुमनाय जादों। बिनि गेजेरजों जों खावलायहरगोन। दा दिनैहाय जोङो नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ बे फैगौ 13 थारिख नभेम्बर 2024नि जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव दानो बिटिआरनिफ्राय एनडिए बिजाथि जानानै जे निर्मल कुमार ब्रह्मखौ सायख'बाय आरो बिथांखौनो जोङो बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै बे सिडलीनि समस्थिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, आबादारिफोर, फालांगियारिफोर आरो बिदिनो साख्रिआवलाफोर, गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ जों खावलायदों, जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि बे बेसेन गोनां भटखौ ओइदिनखालि नोंथांमोना नैबे एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ नैबे इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियाव बयबो फैनानै भट होनानै गोबां देरहासार खालामनानै बिथांखौ जयजुक्त खालामदो। आरो लोगोसे जे बिटिआरनि दानि जे गभर्नमेन्ट, मानगोनां प्रमद बर' दैदेननायाव जे गभर्नमेन्ट जागासिनो दं, जाहाथे बेवहाय नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि मददखौ होनानै जाहाथे मजबुति जायो। जोंहा फोथायनाय दं, नैबे बिटिआर गभर्नमेन्टआ गासैबो बिथिङाव गोजोननाय, रंजानाय, जौगानाय, राङारि होन, राजखान्थियानो होन, जोंनि जे गोजोननाय थासारिखौ एकमात्र लाबोनो हागोना जाहैबाय नैबे इउपिपिएल बिटिआर गभर्नमेन्ट। दानो बे उफ्रा बिसायख'थिया। जानो थांगासिनो दं। बेवहाय जोंहा गोबांथार जोङो नुहुरदों बेवहाय जौगानायनि जे खामानिफोर जागोन। मानोना बेवहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै अहरह बेवहाय गोसो होसारना खामानि मावगासिनो दं। बेवहाय जोंहा दिनैहाय एमपि जयन्त बसुमतारी दङ आरो रायजसभानि मानगोनां एमपि रोनगोरा दं आरो बेवहाय सानै जोंहा मानगोनां इएमफोर दं, रनजित कुमार बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी। आरो लोगोसे दानो जोङो बावैसोनो जे मोननो थांगासिनो दंबावो बेवहाय मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ सासे एमएलए हिसाबै। अब्ला बेवहाय दिनै बे सिदलि चिराङावहाय दिनै गोबांथार खामानि मावजागोन आरो जे बेवहाय जे मोननांगौ दं एमएलए हिसाबै गोबांथार लामानि थाखाय जौगानाय आरो बिभिन्न सिक्षायानो होन, बेबादिनो लामा सामा होन, बायदि रोखोमनि जौगानाय खामानिफोरखौ आसाम बिधान सभानिफ्राय बिख'नानै बिथाङा लाबोगोन। आरो बेबादिनो जोङो बावैसो जे चेनेलनि निउसनि गेजेरजों नुदों, मानगोनां आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बावैसो गोबां बेबादिनो खोथा होलांबाय। बे गासै खामानिफ्रा बेवहाय जानो थांगासिनो दं आरो जागोन। बेनिखायनो जोङो दिनैबो नैबे बिटिआरनि कन्ट्राक्टर ग्रुप जोङो नैबे 100% जोङो गोसो मोदोम जोङो नैबे बिटिआर गभर्नमेन्टखौ मदद होदों। अर्थात इउपिपिएलनि लिडिं मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार बिदिनो इएमफोर दङ इउपिपिएलनि आरो गुबुन गुबुन एनडिएनि इएमफोर दं आरो बेबादिनो जोङो नुहुरदों। बे हिसाबै दिनै जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ दिनै 100% जोङो मदद आरो हेफाजाबखौ जों होदों आरो अरायसम जों फोथायदों एकमात्र जौगानाय आरो गोजोननाय सान्थिया बिटिआरआव लाबोनो हागोना एकमात्र नैबे इउपिपिएलनि मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि दैदेननायाव जागोन। बेनिखायनो जोङो दिनै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों, गुबुन गुबुन बिदिनो राजनितिक हान्जाफ्रा बायदि रोखोम बुङा मानो, नाथाय जों मिथिगौ बेखिनि जेया गभर्नमेन्ट दं, बे गभर्नमेन्टआसो बेवहाय खामानिखौ मावनो हायो आरो जौगानायखौ हायो। बेनिखायनो दिनै जे प्रमद बर' सारबादि मोनसे मोजांथार मानगोनां दैदेननायावहाय जोङो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफ्राबो दिनै बिथांजों डाइरेक्ट खुला मेला रायज्लायनानै जे गावनि मोनथाय अधिकारखौ जों मोननो थाखाय बिथांजों जोङो रायज्लायनो हायो। थिग बिदिनो नोंथांमोनखौबो दिनै बे 31 नम्बर सिदलि समस्थिनि बियाबनि रायजो राजाखौ खावलायदों, नोंथांमोना भटखौ होदो। बेनिफ्राय नोंथांमोननि जे मोननो गोनां जे दिनै गोबांथार जे गभर्नमेन्टआ जेखौ नोंथांमोननो जे खोथा होदों, अरुणदयनो आरो बिदिनो बेबादिनो रेसननो आरो बायदि रोखोम बिदिनो न' बां होनो आरो बायदि रोखोम लामा सामा ब्रिज बेबादिनो बायदि रोखोम गुबुन गुबुन थाखोनि जौगानायनि जे खामानिफोर होनो थाखाय जे थिरांथा लादों, बे गासैबो खामानिखौ नोंथांमोना मोनगोन। बेनिखायनो जोङो दिनैहाय बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो खावलायहरदों बे सिदलि समस्थिनि बियाबनि मानगोनां रायजो राजाफोर, बिभिन्न' जाथि गस्थि, बिभिन्न' धर्मावलम्बि, बिभिन्न' थाखोनि मानसिफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोनां बे भटखौहाय जाहाथे नस्थ' खालामा लाबा बे निर्मल कुमार ब्रह्मनो अर्थात ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनानै देरहासार खालामदो। जोङो बेखौनो खनले खनले जोङो बिटिआरनि जानानै जोङो गुरै गोसोजों नोंथांमोनखौ खावलायहरदों, गाव गावखौ बावसोमनानै खामानिफोर मावनानै जानानै बेबायदि राहा लामा खाबुखौ लादो। बेनिखायनो खावलायदों, नोंथांमोना फैदो, जाहाथे नैबे गभर्नमेन्टआ फैगोन, उमुक गभर्नमेन्टआ जेनगोन बे नङा। दानो जे एक्जिस्टिं जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट दंखायो, दानो बे आगुन्तक जे फैबावगोन 2025आवबो बे बिटिआर गभर्नमेन्टआनो, बे इउपिपिएल गभर्नमेन्टआनो, बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे गभर्नमेन्ट जागोन। जोंहा फोथायनाय दं एकमात्र दिल्लीनिफ्राय बिख'नानै लाबोनो हानाय खमथायानो जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय नैबे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, गोबां एमएलएफोर दं, गोबां मेलेमजिबिफोर दं, गोबां रोंगौथि गोरोंफोर दं, गोबां इउपिपिएलाव दैदेनगिरिफोर दं, गोरों गोरा लेखा गोरोंफोर दं, बयबो दिनै बावसोमदों आरो बिथांमोननि हर सान दैदेननायाव, हर सान बेबायदिनो खाथिनायाव, हर सान माने बिसोरनि बिदिनो प्लेनिं खालामनायाव दिनै बेबायदि जौगानाया जागोन आरो जागोन आरो जों बेखौ जोङो बयबो जों नाजावनो हागोन, जों ग्रहन खालामनो हागोन। बेनिखायनो जों खावलायदों। बे बिटिआरआवहाय नोंथांमोना दानो जे जोङो बिफा गैयाबा जों मा रोखोम जों मोनदोंमोन। थांनाय बे कभिड-19आवहाय जेब्ला गभर्नमेन्ट गैयामोन, जों गोबांथार दुखु खस्थ' गेजेरजों सैनांदोंमोन। नाथाय जोङो दिनै बिटिआरआव गभर्नमेन्ट दिदोम मोनबाय। बेनो जाहैदों प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो बिफा बादि आरो बेबादि जोंहा गारजेन बादि बेबादि जोंनि बर' हारिखौ दैदेनगासिनो दं। बेनिखायनो जों फोथायदों, बे बिटिआर गभर्नमेन्टखौ बे एकमात्र प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो गासैबो मानगोनां इएमफोरनि दैदेननायाव, मानगोनां एमएलएफोरनि दैदेननायाव, मानगोनां जोंहा सानै एमपिफोर दङ लक सभा, रायजसभानि, बिथांमोननि दैदेननायाव आरो नैबे जायफोर बुद्धिजिबि, जायफोर लेखा गोरों दैदेनगिरि नेताफोर, बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बे ओनसोलाव, बे बिटिआर ओनसोलावहाय गोजोननाय, रंजानाय आरो जौगानाया जागोन, जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो दाना आं खावलायदों, बे जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों, मानोना नोंथांमोनासो बे सिदलि समस्थिनि जेसेबां जे जौगानाय आरो बहायनि जे हाबाफारि जागोन, जे प्रजेक्टफोर जागोन, जे मोनथायफोर दङ, बिदिनो गोबां सुबिदाफोर पाब्लिकफोरनि थाखाय, पाब्लिक बेनिफिसियारिनि थाखाय जोङो बिटिआरनिफ्राय मोनगोन, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन। आरो बेनिखायनो बे मोननांगौ बे अधिकारखौ नोंथांमोना खोमाना लानो नाङा। एकमात्र दिनै बे भटआसो जोंखौहाय बेबायदिनो अधिकार होदों। बे भटनि दारैनो जोङो बयबो बेबायदि मोननायखौ जोङो मोनगोन। बेनिखायनो जों खावलायदों, दानो खनले खनले बेखौनो बुंबाय थादों, फैगौ 13 थारिख नभेम्बर 2024आव जे उफ्रा बिसायख'थियाव नोंथांमोना बे नोंथांमोननि भट केन्द्रआव थांनानै नोंथांनि बेसेन गोनां भटखौहाय नोंथांमोना हैदो, जाहाथे भटखौहाय बे बिरुदि बा नंखाय जे गुबुन गुबुन दोलोफ्रा जे बुरखायदों, बिसोरनो होनानै नोंथांनि भटखौ नस्थ' खालामा लाबा नैबे ट्रेक्टर सावगारियाव निर्मल कुमार ब्रह्म भटखौ, नोंथांनि मुल्यबान भटखौ भट होनानै गोबां भटआव देरहासार खालामनानै जयजुक्त खालामदो। आङो दानो बेखौनो खावलायहरबाय, बिटिआरनि कन्ट्राक्टर ग्रुपनि आफादगिरि जानानै आरो मानगोनां जोंनि दानो बेवहाय जथुमावहाय मान जाहैबाय गोदोना ससेनिफ्राय बुंनाय रावसो। खार'ना जाहैबाय बिसोर जायगा गैयिनि थाखाय, मबिलाइस खालामनो मोनैनि थाखाय, मबिलाइस खालामबाबो मानसि ओंखारजानायनि थाखाय बिसोर सैमा फाग्ला बादि माने हाथाय बाजार बाजार एनाउन्स लानानै सोरखौबा दमखिनाय साइसै, सोरखौबा सिगिनाय साइसै बिसोर माने जायगा मोनैलाय बेंथल बाजार, बबेबा बाजाराव, हाथाय बाजार थांनानै मबिलाइस खालामनांगौ जानानै फैदों। खार'ना जाहैबाय माने जोंहा बुंनो थाङोबा मोनसे इयुथनिनो सासे नेहाथारि हिसाबै मोनथिनाय दङ। दा जोंहा प्रहलाद बिथांमोना बिराद गारमा हब्रा हब्रा बुङो, नाथाय प्रहलाद माने मानसिफोरखौ साफ्रोमबो रायजो राजाया मोनथियै गैया। मानो होनना बुङोबा बेखौ ओरैबायदियाव मोनथिगौ, माने जायगा गैयिनि थाखाय गोदो समाव जोङो बिपिएफनि जानानै बिपिएफनि खामानि मावनाय समाव बियो एबसुआव थायोमोन, एबसुआव खामानि मावोमोन प्रहलादा। दा प्रहलादा मानो होनना बुङोबा बै समाव हाग्रामाखौ ओरैबायदि रायोमोन, बिपिएफनि मानसिखौ ओरैबायदि रायोमोन गाव एबसुआव थानाय समाव। जेलानाखि एबसुआव थाखांनायनि उनावहाय एबसुजों आउट खालामजायो, अब्ला बेहा जायगा गैयिनि थाखाय बियो हाग्रामाजों एरसोनानै थाहैनांदों। दा बिनि थाखाय हाग्रामाखौ बेखे बिराद गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होनानै खामानि मावाबा बेहा नाम गैया। आरो बिनि बेकग्राउन्डआ साफुनजों सुजानाय नङा, स्राबजों सुजानाय नङा, बे एखे गोसो सिंनि मैला। दा ओंखायनो बियो गावो बिपिएफआव थांदोंबाबो बिपिएफनि मानसिफ्रा बेखौ गोसो गोजोननाय गैया। दा ओंखायनो बिनि हाजारखि हब्राया मानो, बे हब्रायै हब्रायैनो थांगोन। मानो होनबा बेखौ रावबो रायजो राजाया अनसाया। जोंनि ओनसोलावथ' जों बेखौ गुयन'खौनो खालामा। मानो होनना बुङोबा बेहा ओंथि गैया, बिथि गैया, बेबादि मानसि जानानै दं। ओंखायनो प्रहलादखौ जोङो बिनि हब्रा हब्रा बुंनाया जोंनाव मिनिंलेस रायजो राजाफोरनि थाखाय। आरो चिरां डिस्ट्रिक्टआथ' निसय बांसिन मिथिगौ जानो हागौ दा हब्रा हब्रा बुङैनि थाखाय। दा बेखौ रावबो बिनि बुंनायाव बाजाराव हब्रा हब्रा बुंनाया माने जोंनो आयुरवेदिक सानाय सुनायनि मुलि, बिस बिदिनानि मुलि फानग्राफोर बादि हब्रानाय बादिसो जों खोनादों, जों नुदों। आरो बे रायजो राजाफ्रा बेखौ साननानै लादों। आरो जोङो दिनै मोनसे खोथा सोंनो नागिरबावदों मिडिया पार्सनफ्रा, आरो बेखौ सोंनायाबो मोजां। बिक्रम बसुमतारीखौ कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै बुङो, नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा, मालानिफ्राय जाखो, बिनि डिजिनेसनखौ जों दाबो नुवाखै, बिनि राइटिं पेडखौ जों नुफेराखै। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि ना उदालगुरिनि ना अल आसामनि ना अल बिटिसिनि? जों दिनै बिनि राइटिं पेडखौबो नुनाय जायाखै। मुंखौल' बुङो, मिडियाफोरनिफ्राय पार्सननिफ्राय जों खोनायो, ससियेल मिडियाफ्राव जों खोनायो, गाव बासन होनानै लाबा खोनानाय जायो कन्ट्रेक्टार एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै। जोङो गोदोनिफ्रायनो 92 91निफ्रायनो जों कन्ट्रेक्टार मावनानै जाबोनाय मानसि। बे समाव बिसिबो गैया, बिटिसिबो गैया, बिटिआरबो गैया। दा मोनथाम गोरोबथा खालामलांबाय बर'फ्रा, बिनि समनिफ्राय जों खोनाफेराखै बिक्रमखौ। बै समाव बिपिएफआ गभर्नमेन्ट खालामनाय समावबो बियो नुजायाखैमोन। दिनै जेलानाखि गभर्नमेन्टआ बायो, गावहा आन्दाय हाराबादि मोननानै बियो लाइबिलिटिस दं, माबा दं होननानै बे हब्रानाय सम खालामनानै दिनै एखे जोंनोबो पेमेन्ट नांगौ, लाइबिलिटिस नांगौ होननानै हब्रानाय समाव गाव बांसिन हब्रानायाव बेखौनो कन्ट्रेक्टार एस'सियेसननि सेक्रेटारि मुं सोनानै दोननाय जादों। नाथाय जोंनि एडजास्टिं जोंहा दंखायो क'क्राझार डिभिजनाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टार एस'सियेसननि सेक्रेटारिबो दं, प्रेसिडेन्टबो दङ। दा बिसोरखौ जोङो मा बबेनिफ्राय बबे खनानिफ्राय फैखो जों मोनथिनो मोना। ओंखायनो आं सोंनो नागिरदों, बिक्रम बिथाङा मोनफ्रोमबो जिनिसखौ रोखा खालामनानै होनाया मोजां। मानो होनबा कन्ट्रेक्टरखौ कनफ्लिक्ट खालामनानै लाब गैया। गावहा जुदि बिपिएफआव दङबा बिपिएफनि होननानै लाथों, आरो इउपिपिएल बा इउपिपिएल, बिजेपि बा बिजेपि होनना लाथों। बियो सानसे समाव होनबोबाय थादों, दाखालि इलेक्सन एमपि इलेक्सननि आगोल बे बुंदों जे मोजां मावनायखौ मोजां बाख्नायगोन। इउपिपिएलखौबो बाख्नायो, बिपिएफखौबो बाख्नायो, बिजेपिखौबो बाख्नायो, थिगैनो दं बे खेथ्रआवबा। खार'ना खालि मोनसे जिनिसाव बिजेपिबो बिपिएफबो नङा, इउपिपिएल नङा, गाव साधारन पाब्लिक होननानै खोथाखौ बुंना लायो। माजे माजे जों खोनानो मोनो गावनि खुगानिफ्राय बुंनायखौ। आरो बिनि बाय'डाटाखौ नांगौबा, रेकर्डखौ नांगौबा आं होनो हागोन। जोङो बड'लेण्ड बुब्लियावबो खोनादों, बड'लेण्ड रादाबावबो खोनादों, बबेबा फेसबुकआवबो खोनादों, नुदों, नायदों बेफोरखौ। खार'ना जाहैबाय बियो कन्ट्रेक्टार हिसाबै बे दङब्ला क्लियार खालामना लाथों, आं कन्ट्रेक्टार, आङो बिपिएफनि सासे सोद्रोमा। दा बिपिएफनि मा सोद्रोमा, बबे पदआव दं, बेखौबो दिनै बे क्लियार काट खिन्थानानै लायाखै। दा पाब्लिकफोरखौ गुमब्रा खालामनानै लायो, गावनि गोसोबादि बुङो, माबा अमा फिनाय, अमा बायनाय, अमा बाखि, बेफोरखौथ' क्लियार होनानै बुंखाबाय जोंना बायद'आ। दा बेहाय चन्दननि सायावबो बुंदों, बे चन्दनखौबो बियो माखासे एखे आरजाथावै खोथा बुंदों, माने इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांफिनगोन मागोन होननानै बुंदों। हाग्रामा साराबो बुंदोंमोन, प्रमिला बायद'आबो बुंदोंमोन। नाथाय बेफोर खोथायाथ' मिनिंलेस नङा, मिनिं गैयै राव बुंदों, मिनिंलेस बुंदों। दा बाहाय सैथो खोथाखौ बुंनाय जायाखै। दा पाब्लिकफ्रा बाहाय गोनो गोथो मोननाय जादों। गावनि डिजिनेसनखौ मोजाङै खिन्थाना लानाया मोजां। कन्ट्रेक्टार बा कन्ट्रेक्टार एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै लाथों, आरो बे बबावबा डिस्ट्रिक्टनि बा डिस्ट्रिक्टनि होनना लाथों, बबावबा डिभिजननि बा डिभिजन होनदों, बा बबावबा एस'सियेसन एक्सट्रा जादोंबा एस'सियेसन एक्सट्रा दानानै होनानै लाथों। बेक्तिगत बेखौ क्लियारिफिकेसन होनाया मोजां गावनि डिजिनेसनखौ। खिन्थु कन्ट्रेक्टार एस'सियेसननि सेक्रेटारि, जेनेरेल सेक्रेटारि होननानै लानायाव जों सिनाया, बेखौ जों मोनथिया। बबेनिफ्राय गाङा थेफा बादि थेब थेब बुंबाय थायो, बेखौ जोङो माने मोनथिया। आरो बेखायनो मिडियायावल' नुबाय थायो, मिडियायाव थेब थेब बुङो। दा बेहाय बुंनायखौ जोङो सैज' खालामनो हायाखै। आरो गाव क्लियार होनानै लाथों रायजो सिगाङाव। खार'ना जाहैबाय लाइबिलिटिसनि खोथा, पेमेन्ट होआखै इउपिपिएलआ बुंनानै बुंदों। दा लाइबिलिटिस मोननांगौमोन, बयबो रायजो राजा कन्ट्रेक्टारफ्रा गरिब दुखिया दं, मोननांगौमोन होननानै बुंदों। दिनै जुदि एथ' मोजां बिपिएफआ खामानि मावदोंब्ला इयारलि बाजेटखौ इयारलि बाजेटाव फोजोबनांगौमोन। दिनै मानो लाइबिलिटिस? एथ' खामानि मावनाया बोरै एथ' लाइबिलिटिस थाखो? एथ' लामा जादों, बिल्डिं जादों, अनेक खामानि जादों, कन्ट्रेक्टरफ्रा मावदों गावनि फैसाजों, खिन्थु दिनै लाइबिलिटिसखौ मानो होआखै? मानो साप्लायावल' होदों? आरो बियो बिक्रम बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थायो, मानो होनोबा लाइबिलिटिसनि सोमोन्दै बै समाव जुदि हाग्रामाया जुदि बिपिएफखौ मोजां गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्ला बे समाव मानो पेमेन्टखौ लाजोबनो हायाखै बिपिएफनि कन्ट्रेक्टारफ्रा? दिनै बुंनो थाङोबा लाइबिलिटिसआव मोननांगौआ बिपिएफनि मानसिफ्रासो बांसिन मोननांगौ, बांसिन संखिया मोननांगौ, बांसिन गिदिर गिदिर एमाउन्ट दं। दिनै इउपिपिएलनि कन्ट्रेक्टारफ्रा, इउपिपिएलाव सापर्ट खालामनाय कन्ट्रेक्टारफ्रा फिसा फिसाल' दङ पेमेन्टफ्रा। बेखौ मोनबाबो सोलियो, मोनाबाबो सोलिबावो कन्ट्रेक्टारफोरनि थाखाय। नाथाय गावस्रासो मोदोम मावनानै दं बिपिएफनि कन्ट्रेक्टारफ्रासो। बे गभर्नमेन्ट लाबोफिननो हायोब्ला जोंनि कन्ट्रेक्टारनि लाइबिलिटि थाखाफोरखौ जों मोनजोबथारगोन, जों माहाजोन जागोन, जों देरग'गोन होननानै लानाय बादि बिक्रमनि रावा बेबायदि एभिडेन्सखौ बुंगासिनो दं बियो। नाथाय फै सिभिलाव फै, जोङो सानैजोंबाबो, आंजोंब्लाबो बिक्रमजों आं कम्पेयार खालामगोन, सोरनि थाखाय सोरनि समाव लाइबिलिटिस जाया, सोरनि टाइमाव कन्ट्रेक्टारा बांसिन ओंखारा। दा बाहाय लाइबिलिटिसखौ सोर मोननांगौ आरो सोर मोननाङा, बेसेबां मोननांगौ। बे जिनिसखौ हिसाब निखास खालामनाय जागोन। आरो बुंदों गभर्नमेन्टआ लाइबिलिटिसा लाइबिलिटिसखा, जेखि गभर्नमेन्ट उनाव फैया बे लाइबिलिटिसखौ होनांगौ होनना बुंदों। येस, जोंबो मानियो, जोंबो मिथिगौ। फार्स्ट गभर्नमेन्टआ मावै मावै लाइबिलिटिस थालाङो, बेखौ सेकेन्ड गभर्नमेन्टआ होनांगौ। नाथाय बे सम्भब नङा। मानो होनबा अभार जे जिनिसा जोंहा पेमेन्टआ फाना, जेनेबा नोङो 600 कौटि मोनोमोन, बे समाव 600 कौटियाव 1500 कौटि होयो, होमबा नोङो 800-900 कौटि थाखाया बबेनिफ्राय होगोन पेमेन्टखौ? दा बेफोरबायदि कन्ट्राकसन लेभेलावथ' पेमेन्टखौ होखायाखै। दा गावसोर आखि आगदा जानो मोननाय जाय इएम, जाय चिफ, जाय डिपुटि चिफ, बेफोरसो आखि आगदा जानो थाखाय बिसोर साप्लाइनि पेमेन्टआव होयै होयै कन्ट्राकसननि पेमेन्टआव थाइसेबो होनाय जायाखै, मोननाय जायाखै। दा बिनि थाखायनो दुखु मोननानै जोङो बै समाव बिपिएफनिनो मावबोदोंमोन, बिपिएफनिनो खामानि मावबोनायाव बिपिएफनिनो जानानै वार्कार हिसाबै मावदोंमोन। जों बिसिनि आदब आदर्श मोजां मोनैनि थाखायनो जोङो दिनै थुब्ला गावनानै जों कन्ट्रेक्टरखौ जों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै दानानै जों इउपिपिएलखौ सापर्ट होदों। दा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जोङो मोनसे उइंसजों थांनानै जोङो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो दानानै लानाय जादों। दा बेखौ जोङो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जों बाख्नायो। दिनै जाय खामानि मोनदों, फिसाबाबो गिदिरबाबो, दिनै लाइबिलिटिस दोननायनि खोथा गैया। खामानिखौ बिल सहैबानो, खामानिखौ हाबानो पेमेन्ट होगासिनो दङ, लाइबिलिटिस दोनाखै। दा बेफोरबायदिबा सुस्थ' जायो, गभर्नमेन्टआ मोजां जायो। गाज्रिबाबो मोजांबाबो बिनि गेजेराव जोङो खामानिखौ मावनानै जानो हायो आरो जों मोजां मोनो। खार'ना गोसो गोथारै खावलायहरनो नागिरदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजा, आइ आफामोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय गोसो गोथारै खावलायनाय खार'ना बेनोदि जोंहा फैगौ 13 नभेम्बराव इलेकसन जागोन, भट सोनाय जागोन। दा बेहाय रायजो राजाफ्रा, चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोबा दिनै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जायगायाव दिनै जोंहा आफसास जानानै दं, भायग' गैयि जानानै दं। जेराव चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै जोबोद खाफाल गोनां। मानो होनोबा दिनै एमपि सानै दङ, एमएलए दं, इएम सानै दङ। दा बेफोरबायदि डिस्ट्रिक्टआवनो खुंथाइ गोहो थानायाव डेभेलपमेन्टआथ' निस्सय जागोन आरो जालांगासिनो थागोन आरो फैबाय थागोन। खार'ना बे सुबिदाखौ नागारा जासेनो गुबुन गुबुन हान्जानि जानानै, जेनेबा कंग्रेस दं, बिपिएफ दं, बिथांमोनहा जे गारमा फुवार फुवार मबिलाइस खालामगासिनो दं। नाथाय जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ खोथा गैयामोन। नाथाय बिसोर डेभेलपखौ गावसोरखौ मावगोन, मावनो हागोन होननानै बुंदों। दा दिनै गभर्नमेन्ट खुंथायानो गैयाबा, सरखार खुंथायानो गैयाबा बबेनिफ्राय बिसोर गोहो मोननो? जाय निरदलि जानानै थागोन, इन्डिपेन्डेन्ट जानानै थागोन, बाहाय डेभेलप मावनो हानायनि खोथायानो गैया। गावनि खथाखौ मोनगोन, गावनि खथाजों एसे मावनो हागोन। नाथाय दिनै एमएलए, एमपि दंखाजोबोबाव थासेयाव दस्रा गुबुन जायगायाव, गुबुन डिस्ट्रिक्टआव बा गुबुन समस्थियाव बेफोरबायदि मोननाय जायाखै आरो बेबायदि सुबिदाखौ मोननाय नङा। दा आंहा नैबेखौल' बुंनो नागिरदों रायजो राजाफोरखौ। जोङो निस्सय नुहुरदों, जोंबो बेरायदों दाखालिबो रानिकाटा ओनसोल, दरगाव एरिया, ओरैहाय बेंटल एरिया जों बेरायहैजोब्बाय, नुजोब्बाय। रायजो राजाखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। माने भटखौ इउपिपिएल गभर्नमेन्टनि, इउपिपिएल केन्डिडेटनि निर्मल कुमार ब्रह्मनोनो होगोन आरो बेखौ जोङो मिजिंथिनो हाबोदों। आरो मानो होनना बुङोबा 13 नभेम्बरनि बाइ इलेकसन, बे बाइ इलेकसनाव जोंनि दानि नैबे एनडिएनि सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो ट्रेक्टर सबियाव भट होनो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। आं गिबियावनो जोंनि नैबे बिटिआरनि चिफ सिएम प्रमद सारखौ आं कन्ट्रेक्टर ग्रुपनि जानानै सारखौ आङो साबायखर बावहरग्रोबाय। आरो लोगोसे जोंनि नैबे 31 नं समस्थिनि एनडिएजों सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौबो आङो साबायखर बावबाय। दिनै नैबे 31 नं सिदलि समस्थिनि सकल' जाथि जन'गस्थि आरो रायजो राजा बयखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नैबे फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 13 नभेम्बर खालि जानो गोनां बे बिसायख'थियाव ट्रेक्टर सबियाव निर्मल कुमार ब्रह्मनो भट होनो थाखाय आं कन्ट्रेक्टर ग्रुपनि जानानै। खनले खनले खावलायहरनाय थाबाय, जाहाथे नैबे 31 नं समस्तिनि सिडलि समस्तिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि मैल्यबान भटखौ नैबे दानि मित्र जट इउपिपिएल, बिजेपि, एजिपि मोनथाम ज' जानानै बे इलेक्सन गेलेनायाव दा बिथांमोनखौ जाहाथे निर्मल कुमार ब्रह्मनो भटखौ होनानै गोबां भटआव देरहासार खालामहरो। आङो बेखौनो बे सिडलि समस्तिनि रायजो राजा बयखौबो खनले खनले आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।